ha खैना गोदानदो जोङो जमा ओंखाम जाफानि ना बे आरो आयंनि फिसाजोनि हाबा होनानै बे खैना गोदाना माने मोनाबिलियाव ओरैबायदि जन्थाय एसेलायनाय गोबावनि उनाव नुबाय नालाय फिसाजोखौ एसे माने इमोसनेल जाबाय आरोना 1 घन्टा नेबाय बिथाङा Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो देलायफब माफबनो दायो नै रेडि जाबाय देलायदों आरो नंगौमियाबो नै मोननै बेग लानांगौ थांनायदों लोगोफोर जों दायो हाबा जानो थांसै बेनिफ्राय हाबाया जाहैबाय बरमायावनो आरो मोननैबो उपाय गैया लोगोफोर बिबनांफोरनो बिखौनो होनोसै बेगखौनो गिदिर साल्थि मोना जाहाथे गाननाय जोमनाय ड्रेसफोरखौ बेफोरावबो दोननो हायो ना मा बुङो रायजोफोर खना बानाफोरखौबो सोना दोनजानो हायो ना मा बुङो दिनै बिथाङा मा होनो साल्थि सानै मोनगोन गोदान थ' दायो लोगोफोर नै गारियावनो जाहाबाय एसे गिदिर मा फिसाखौ सैखि नांगौ जाबाय दानियाबा माबायदि लागि हेलिकआव दां एथ' गिदिर नोङो आं एथ' गिदिर आंहा बिनानावफोरा देनाङो उन्दैफोरा जुदि दख'ना बुरजा होयोबा सोना दोनथो होननानै लादो र' थ' लोगोफोर बे रखमथ' लांजानाय नङा उनथिं गालायनिफ्राय थिखांलायनानै एथ' गिदिर मानो बायनो गोनां एसे फिसा बायबानो जायोमोन जागोन दे बिबनांफोरना आरो एसे गिदिर होनाया जेबो नङा खस्थ' खालामनानै लांसै जोङो सायाव खानाबाबो जोंथ' रेडि जाबाय लोगोफोर ओमफ्राय जोंना एक्ट्रिसआनो रेडि जानानै पुरा दुब्लासेयाव दा हाबायावथ' उन्दुनाय नंखाया नालाय मोनाबिलियावसो फैनाय जागोन हाबायानो मोननैखा मा मिथिखादो दे ना आं फैसाना इदिनो बामना ला इदिनो उन्दुबावथो समना मानथुकल' सना जोंजों लोगोसे थांगोन नै आंजों जेरावबो जमा ज' थांफाग्रा बिहावसो थांगोन आरो ना सोर फैदो होनना नायदो मामि नोंनिया लोगोआ फैदो दे लोगोफोर नायलांबाय थादो हाबाखौ जोङो हानायमानि शेयार खालामसिगोन हाबाया दाबनै जागोन आरो ना मोननै जिनि जाखावना बिरखौलायनांगोन आरो ना जिनि जाखावना बिबसखौ नुवाखै जोंनिया नायलांबाय थादो लोगोफोर थांबाय थानो भिडिअ खालामना डाइरेक्ट मोनैना हाबा थिलिखौसो देखायसिगोन आरो ना बिथाङा बारा हारा गोनांखौ हरनो हानाय नङा बिथाङा एसे दिक्कत दोङो ना खिन्थिथ' नाङा जोंहा बसासो थांनो लुगैदोंमोन खोमा थांगौमोन आं गालांसै बिथांखौ न'निनो जों थांसै थौ बिदिब्ला थ' लोगोफोर दायो जोङो मोनफैबाय हाबा लाना ओमफ्राय बक्स दामगासिनो आरो ना जों कपिराइट नांगोन नालाय नोंथांमोना मिउजिक सिउजिक होला आरो ना जोंहा ha देलाय दायो जोंहा हिन्जाव गोदानखौ देलाय होगासिनो आरो ना देलाय होग्राया नामानो जाबाय आं मिथिया आं बिनि नामखौ मानसिखौबो सिनाया थ' जोंहा नै देलाय होगासिनो आरो बिथाङाबो समायनानो वाह हिन्जाव गोदाना मालाय देलायसोदो नों फोनमारना एक्सुलि दरायासो समायना दराफोरनिया रियेल दंखायो इयाव आं सायावसो देलायहोदो मानसिया बाहाय मोजां जायगायावनो मोनहैदो बिराद साफा जाना फैदो दख' जाबाय दे जोंनिया उन्दैफोर गोदाना बेनो ना बिथाङा साल्थि गोदान मोननानै रंजा खुसि दायो लोगोफोर जोंनिया साल्थि गोदाना बिथाङानो आरोना गोदोनायाव आर'नाइ लाना समायना हेन्डसामनो थ' दायो लोगोफोर जोङो मोनसे आरो हाबायाव मोनफैलायबाय दाहाय जोङो खैना गोदानखौ डाइरेक्ट खिथिखानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना मा बुङो भिडिअखौ नै आंनिया हिन्जावा एकदम सिगां गथ'खौ लानानै माला मोनजागोनसो जायो खोमालै
दायो नैबे हाबाया जोंहा आमाइ असे आमाइ गिदिरनि फिसाजोनि हाबा आरोना बेहाय जोंहा आयं मोना फैदो गासिबो बिमानि जाजोबो नालाय ओमफ्राय बिमानिफोराबो गोबावनि उनाव नुबाय नालाय फिसाजोखौ एसे माने इमसनेल जाबाय आरोना बयबो मिथिखायो बेफोरबायदि फिलिंसखौ माबायदि दुखु मोनलाय बेनि उनाव जों गासैबो न'खरनि ज' फट' लालायबाय आरोना थ' दायो लोगोफोर माने हाबायाव सासे सिनाय मोननाय फैदों आरोना थ' जोंहा न'नि क्लास लानाय नायनो हागोन 1 घन्टा नेबाय बिथाङा बामजा सना बा मालाय मामियासो गेलेग्रा मोनदोंलै मामि खैना गोदानदो जोङो जमा ओंखाम जाफानि थांनानै मा खालामनांदों नङा जागाखौ मा खालामनांदों जोंनिया सालदिया बिथाङानो मोजां मैदेर होनो मोनबाय मैदेर फैयो हा नाय थांगोन दे होमबा ओमफ्राय दायो लोगोफोर जानो जिरायबाय आरोना दहाय जोङो फार्स्टआवनो जि हाबायाव फैदोंमोन बेयाव फैफिनबाय दहाय माने जेबो जायालासिनो थांदोंमोन आरोना बे आरो आयंनि फिसाजोनि हाबा आरोना नैबे खैना गोदाना माने मोनाबिलियाव ओरैबायदि जन्थाय एसेलायनाय जादोंमोन ना दरानि हिन्जाव गोदाना पुरा माने हेल्प खालामगासिनो दरा गोदानखौ ओमफ्राय जन्था लानानै दसे मोसाबाय आरोना दायो लोगोफोर जोङो फर्मुला बाहाय मोसानायसै आरोना कपिराइटनि थाखाय बिराद डिस्टार्ब मेथाइआ जादों दाउ खौवौआ गाबफैलायबाय हनै मिथिंगा बिखाया सोमखोर समायना महर लाबोलायबाय तेरे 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 ते दायो मोनफैबाय लोगोफोर हाबा जानानै मोननै हाबा दानिसो मोनफैखादों दायो आखायानो जासिगोन ओमफ्राय नैबेखौ मामिनि थाखाय गिफ्ट हरदों आरोना जोंहा मामिया आनबक्सिं खालामसिगोन दा मामिनि जानानै आं बोसोरफोरनि आगे हरदोंमोन आरो नै नोंनो हरनाया दयो गेलेग्रानो गेलेग्रा खामजोंनो खानाय हरबाय थानायनि बारबि मोनै ABCD 1 2 dong ini. Ya udah dulu ya. Salah. Thank you, Agha. 1 2